लोगोफोरनाय हिनजाव गोदान नायनो फैदो हौवा गोदान हिनजाव गोदान जा बन सिनबाय दं हाबानि लोगोफोर बन सिनबायानो दं इदिनो हमजालायसिगोन हाबा लोगोफोर माइ हानो थांनाय हाजिनो गय जालांसै लोगोफोर हिनजाव गोदाना लोगोफोर माइ हानो रेडि फुङावनो ओंखाम लाखाजोब्बाय हिनजाव गोदाननि गय जाबाय लोगोफोर जालांसै रे जाबाय नै लाजिदो बन सिनबाय दं लोगोफोर